आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला आंनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन बे भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, दिनैनि नैबे भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जिलिद। बेयो मोनसे सर्ट फिल्म। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नायनानै लादो। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों दिगन्त, रैसुमै, चन्दन, दशरथ आरो गोबां दं। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट आरो डिरेक्सनानो जादों दशरथ बर'। लोगोफोर, नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों रेगा प्रडाक्शन। नोंथांमोना बिथांमोननि बे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान फुल भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हैदो।